बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाल आसाम पुलिसनि फाइनाल रिजाल्ट डेट गोदान होबाय स' फाइनालि नोंथांमोननि ग्रेड 4 लोगोसे कनस्टेबल AFPF बेनिफ्राय फरेस्ट गार्ड Gr.1 SI गासैनिबो पस्टनि सायाव मोनसे गोदान अफिसियेल नोटिस जों बेखौ नायगोन गोबाव खालामो नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना बयबो चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन स' लोगोफोर गोबां नेगासिनो दंमोन एक्साइटेड जादोंमोन आसाम पुलिसनि फाइनाल रिजाल्ट स' बेनि सायाव लेटेस्ट नोटिस जों बेखौ दानिया नायनोसै फैदो SLPRB आव थांनानै दा फाइनाली जों फैबाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट नोटिस रिलिज खालामबाय बेनो जाबाय रिजाल्टनि बागै दा नोंथांमोना नै 6 मेनि लेटेस्ट आपडेट दा रिसेन्टलि बेयाव पाब्लिश खालामदों जों बेखौ नायनोसै जे नोंथांमोननि पस्ट 5700 नोंथांमोननि बारा दङमोन गासैखौबो लानानै हमना ला AFPR दङ बेनिफ्राय प्लाटुन कमान्डार दङ बेनिफ्राय कनस्टेबल दङ SI दङ बेनिफ्राय ग्रेड 4 दङ गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि ग्रेड 4 आसाम फरेस्टनि स' नोंथांमोननि दा जायफ्रानोखि खुगाव दं बा बारबार दं बा वाटार केरियर दं बा नोंथांमोननि ग्रास काटार दं बा नोंथांमोननि पियन लेभेलाव दङ बा साफाय कर्मचारि दङ दा गासैखौबो लानानै नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनाल रिजाल्टआ आपल'ड जागोननो बेनो जाबाय 8 मेआवहाय 6 मेआव होनो गोनांमोन नाथाय टेकनिकेलि इसुनि थाखाय होनाय जायासै बाट नोंथांमोनाहाय दायो फाइनालि गोदान डेट मोनबाय स' बेनो जाबाय 8 मेआवहाय स' 8 मेआव जानाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ नायदो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोना आपडेट लाबोगोन दा बे लेटेस्ट अफिसियेल नटिफिकेसन दा नोंथांमोननि गासैबो पस्टआव हमना ला प्लाटुन कमान्डार नोंथांमोननि SI कनस्टेबल ग्रेड 1 AFPF बेनिफ्राय SI दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि ग्रेड 4 स्टाफ दङ दा फाइनालि नोंथांमोननि रिजाल्टआ नेक्स्ट 8 मेआव जासिगोन दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना रिजाल्टखौ मोजां नायो आरो नोंथांमोननि साख्रिया जाहाथे फैयो आरो जायफ्रा साख्रि मोनो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव स' लोगोफोर बेनोसैमोन लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय लेटेस्ट नटिफिकेसन